আপনারা মানুষ পাইছো তো এই যে মানে বিরাট ভোগ লাগলে যে সবজি নাই নাই ভাত পাইছে তো ओरैबायदि मोनसे जायगायाव फैदोंना जोङो लामाखौ नायदो माने मेन लामानिफ्राय बे साब लामाजों साब वेजों जों ओंखारदों जों मोनसे जायगायाव थांगासिनो दंमोन आरो माने ओरैबायदि खस्थ'ना मेन लामा नङा आरो बेयो माने सिंनि लामा बे सिंजों जोङो बारस'नाय लामाजों माने गारि सालायदों ओरैजिं माने साहा बागान गारिया माने हायानो गोजा आरोखि गोजा माने बिराद गोरा जायो बिदि हाया जों बिराद खस्थ'यै थांदों आरो फार्स्ट टाइम आंबो बे जायगायाव थांदों माने थांफेराखैमोन जोङो मोनसे खामानि लानानै थांदोंमोन दा ओरैबायदि खस्थ' मोनदोंना गारियाबो दा साहा बागान गेजेरजों सालायगासिनो दङ ट्रेक्टर आरो बै बलेर' पिकआपफोर बे साहा बिलाइ लायनोल' थाङो आरो बे लामाजों माने डेन्जार माने ओरैबायदि बारलै नै ओरैहाय साहा बागान गोजा माने ओरैबायदि बाज्ल'यो माने सिनस्रि माने साजोबगुलायो आरोखि बेजोंनो सालायगासिनो दङ ओरै आगदाजों रबार बागानबो दं एखे गारि ग्रोबल'खा लामाया ओरैबायदि खस्थ' सालायबाय आरोखि सालायग्रायाबो थांगासिनो दं जोङो वाह आयौ खुनुरुखुम फारसे बहुत खस्थ' মানে চাইছিনা অবস্থা রাস্তাটা সরু রাস্তা ओंखायनो अखा हाबा दै थायो फुरा गारिनि ग्रोब लामा गारि गंसेल' हाबजाखायो रास्ताটো सब जंगल ना আপনার কি ভূমিকাতে এখন নাকি মোটামুটি সেমিটাও নো তো আপনিও এইফালে তো জঙ্গল আর সাহা বাগান ছিলেবলেব মই দুদুমাৰি এইবাৰ আহিছিলো কিন্তু এইটো এনেকে এইফালে ভিতৰত সোমোৱা নাই